Hello my friend, welcome to back my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर। बे मा बुस्थु नुखाबायना? बेयो जाहैबाय स्ट्रबेरी लोगोफोर। आं दा जासिगोन स्ट्रबेरी। सोर सोर जानो कमेन्टआव लिरनानै खिन्थाहरबानो जाबाय। स्ट्रबेरी जानो नागिरदों आंहा दिनै। माबायदि नायदो नै आं जानोसै होमबा आं जानायखौ नायदो लोगोफोर स्ट्रबेरी नुखाबायना स्ट्रबेरी बियो आं दा जानोसै नै बरिया जानो लुबैदों नामा लोगोफोर जानो लुबैदोंबा खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव लिरनानै सोर सोर जानो लुबैदों बरिया टेस्टी बरिया जानो नामा नायदो स्ट्रबेरी लोगोफोर स्ट्रबेरी बियो नै आरो दंबावोसो मेलानो बेखौ आं दिनै बांद्राय बुरजा जानाय नङा आं 3टाल' जागोन 3टाल' जागोन बारा बुरजा जानाय नङा आं लोगोफोर बेखौ ओमफ्राय आरो आं गाबोन जालायगोन गाबोनहाय अब्ला बाय बाय लोगोफोर